खुलुमबाय लोगोफोर। दिनै आं माने मिथिंगाजों समजों माने नेचारेलजों गोरोबफानाय मानसिनि सेंग्रा आरो सिख्लानि गेजेराव माने मोजां मोननाय आरो गोसो थोनायनि फारागनि फंनैसो खोथा सावरायगोन आरोना। माने जुदि मोजां मोननाय आरो गोसो थोनायाव फाराग दंना गैया नोंथांमोना कमेन्ट खालामहर। माने आं सानो माने बेलेग बेलेग, मोजां मोननाया बेलेग, गोसो थोनाया बेलेग। जुदि बेलेग बेलेग बा मोननैबो एखेयानो माने नोंथांमोना कमेन्ट खालामहर। दा नोंथाङा जुदि चेनेलाव गोदान, चेनेलखौ लाइक शेयार खालामनांगौ आरो साबस्क्राइब खालामनो बेल आइकनखौ दामनांगौ, जाहाथे जोंनि भिडिअ नोंथांमोननाव सहैग्रोयो। जेरै माने मोजां मोननाय आरो गोसो थोनायनि गेजेराव फारागा मा? माने गोबां भिडिअ बिदिनो ससियेल मिडियाआव फैबाय थायो जे माने सेंग्रा सिख्ला गोसो थोनानै माने मोनिनि सोरबा थैनाय आरो मोनिनि सेंग्राया सिख्लाखौ माने एटाक खालामनाय, बेफोरबायदि गोबां भिडिअ फैबाय थायो आरो। बिदिनो दाख्लैसो गुवाहाटियाव जालांबाय मामोन अमित भुमिक आरो अंकिता दासनि घटना। माने बेबो माने ससियेल मिडियाआव माने बहुद माने भाइरेल जादों आरोना। जेनेबा बिसोर गुबुन जाथिसो, थेवबो जोंनि बर'फोराबो गोबां नायदो बिसोरनिखौ। माने अमित भुमिकआ अंकिता दासखौ गोसो थोयोमोन। इयो माने मोजां मोननायल' नङा, गोसो थोयोमोन। माने गोसो थोनानै प्रपस खालामदोंमोन बियो, खिन्थु अंकिता दासआ बिखौ नेवसिदो। बिनि थाखाय बियो लाजिग'नो हायिनि, ब्रेनखौ कन्ट्रल खालामग'नो हायिनि, माने प्रपस खालामनायाव नेवसिनाय लोगो लोगोनो माने बुहुद मानसियानो नुयो नालाय, बुहुद मानसियानो मिनियो, बुहुद मानसियानो लासिं खालामो। साला प्रपस खालामदोंमोन, मोनासै, माबा जाबाय, बुहुद नाना धरननि बाथ्रा बुङो आरो बेयाव। माने धर्ज गैयिनि, माने ब्रेनखौ हमथानो हायिनि, कन्ट्रल गैयिनि माने बेखौ गोबौ देगारजों सुग्लिदोंमोन आरोना सिख्लाखौ। बेनिफ्राय जेनेबा बियो नेवसिनायनि थाखाय बि कारना जाबाय। दा बे गोसो थोनायनि कारनाव जाबाय। आरो मोजां मोननाया मा? मोजां मोननाया जेनेबा ओरैबायदि, मोजां मोननायनि खामानिया जाहैबाय माने गासैबो सोरबा बबेबा हमना ला बबेबा फिथाइखौ जानो मोजां मोनो, बबेबा ओंख्रिखौ जानो मोजां मोनो। आरो गोसो थोनाया जाबाय एसे बेलेग, नंगौना? मोजां मोननाय आरो गोसो थोनायनि फारागा बेनो। गोसो थोनाया मानसिनि जिबनाव गोरबोजों मिलायलायनायनि गोसो थोनाय बुङो। मोजां मोननाया मा? इदि फिथाइ सामथाइ जानो मोजां मोननाय, बे मानसिया बिराद मोजांलै, मोजां बाथ्राबाबो, मोजां सरित्र, मोजां केरेक्टारनि मानसि, ओरैबायदि। फारागा बेयावनो ओंखारहैबायना दानिया। जेनेबा फारागा बेनो, माने मोजां मोननाया मोजां मानसि, मोजां सरित्र, मोजां केरेक्टार, बिराद मोजां, मोजां मोसौ, बियो गियानि मोसौ, बियो मोजां गियानि दाउ, मोजां गियानि अमा, बेफोरबायदि आरोना। मोजां मोननाय गोसो थोनायनि फारागा बेनो। आं नोंथांमोननो फोरमायबाय, खिन्थु नोंसोरनि गेजेराव मोननैबो एखे बायदिबा कमेन्ट खालामहर। आं बारे बारे बुङो दा बिदिनो बिनि सानैनि गेजेराव गोरोबलायनाय माबाखौ गोसो थोनाय होनना बुङो। बिदिनो बिसोरो अमित भुमिकआ मोनिनि थाखाय बेखौ गोबौ एटाक खालामबाय। नाथाय बिनि सिगां जोङो माने आगोलो फरायना मोनबोखादो हाइ स्कुलफोरावनो, माने मामोन रमिअ जुलियट ना लैला मजनु, बेफोरबायदिनि फरायनो मोनबोखादों। माने बिसोर मा, बिसोरनिया मोजां मोननाय नङा, गोसो थोनायनिमोन आरो बिसोरनिया। बेबायदिनो माने बिराद गोरबोजों, माने बिराद गोसो थोयोमोन आरो बिसोरो। ब्रेनजों बिखा बिख्लोआव लागै हाबहैजोबदों आरो बिसोरनियाव, माने हारायावनो हाबहैदों होननाय बायदिलै। मानसिफोरा होनोना जन्दिस बेमारफोरखौ, गिस्टिक बेमारफोरखौ हारायाव हाबैबा हामालै होननाया, थिग बेबायदिनो बिसोरनियावबो हारायालागै हाबैदोंमोन आरो, गारनो नायासै हारायाव हाबहैनायनि थाखाय। बेनिफ्राय बिदिनो कन्ट्रल खालामनायाव बिदि जालांबाय। दा बिदिनो रमिअ जुलियटनिखौबो जों फरायना मोनबोखादों ना। रमिअ जुलियटआ बिदिनो मोनसे जोंनि बुहुमाव ना, जोंनि माने मानसिनि ब्रेनाव ना, बिजाबाव लिरजालायनाय मोनसे हिस्ट्रि गालांदों आरोना। दा नोंथांमोना रमिअ जुलियट, लैला मजनुनि बिदि लाभ स्ट'रि काहानिखौ नायोबा नोंथांमोना नुनो मोनगोन बबे जायगानिमोन, मा काहिनि बिसोरनिया ना। लैला मजनुआ मानि बेलेग बेलेग हादोरनि सिबियो खोनानायाव दे, खोनानायाव माने रियेलखा। लैला मजनुआ बेलेग बेलेग हादोरनि। बिनि बहुद भिडिअ दङ, नोंथांमोना थांना नायोबा नुगोन। इंलिस इउटुबारफोरनियाव नुगोन, हिन्दीनियावबो नुनोबो हायो, नोंथांमोना नायबा नुगोन। दा थिग बेबादिनो जायो आरोना। जेनेबा गोसो थोनाय आरो मोजां मोननायनि फारागा बे।